दैमारिया उदां जागोन नांगौना नाङा रन्जन दैमारि उदां जानायखौ रन्जन दैमारि सारखौ उदां जानायखौ हास्थायोना हास्थाया हास्थायो हास्थायोब्ला आंजों लोगोसे बुं रन्जन दैमारि जिन्दाबाद रन्जन दैमारि लं लिभ मोनसे सम जाबायमोन जोंनि बर' फिसाफ्रा जेब्लानिकि अबेबा साहा दखानाव साहा लोङो कापखौ सुना गारबोनो गोनां जायोमोन अबेबायाव जुदि ओंखाम जानो थाङो गाव जाखांनाय जायगाखौ गोबोरखिजों लिरनानै गारबोनाङोमोन बेबायदि जों मुगै जायोमोन मोनसे सम दङमोन जे बर' हारिखौ फोजोबनो थाखाय जोंनि टाइटेलफोरखौ सोलायनानै सोरखौबा सरनिया लिरहोदों सोरखौबा डेका लिरहोदों मोनसे समाव बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय धोरोम सोलायदों हंकरिया धोरोम होदों बाथौ धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों ब्रह्म धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों ख्रिस्टियान धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों जोंखौ सिन साब गैयै खालामनो नागिरदोंमोन आरो बेफोर जारिमिनानो एनडिएफबिखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामनानै हारिखौ गाबथानो थाखाय सुबुरन्थाइ होबोदों आरो गावनि थै जिउ बावसोमनानैब्लाबो एनडिएफबिआ गोलाव सम संग्राम खालामबोदों दिनै नोंथांमोननि गेजेराव ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो निस्सय बावगारनो हायाखै हाजार गोबां स' बिर जोहोलावजोफ्रा बे ओनसोलफ्राव गावथारजादों बे ओनसोलफ्राव ओरैबायदि बिमाफोर दङ ओरैबायदि बिफाफोर दङ जाय बिफाफ्रा जाय बिमाया गावनि गथ'खौ 9 मास उदैयाव लानानै जोनोम होबाय जोनोम होनायनि उनाव फेदेरबाय फोलावबाय रोंखा राखा जाबाय बैखिनि समाव जातिनि थाखाय जिउ बावसोमनो थाखाय थोन हरनो हाग्रा बिमाफोर दङ नोंथांमोननि नगदा ओनसोलाव बिफाफोर दङ नोंथांमोननि नगदा ओनसोलाव बेनिखायनो आङो बाख्नायो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ आरो दिनै नोंथांमोननि महर मुस्रिखौ नुफिननानै जुक्तिनि गेजेरजों जोङो मा मोनदों मा मोनाखै बेखौ जोङो क्रिटिसाइज खालामनो नागिराखै जों ओरैसो मोननांगौमोन जों मोननो हायाखैसो जों क्रिटिसाइज खालामनो नागिराखै नाथाय ओनसोलारि सुबुंफ्रा खावलायनाय बायदियै भारत सरकारा खावलायनाय बायदियै मोननाय मोनैखौ जोङो दोनथ'नानै हाथियारनि संग्रामखौ जोङो नागारदों आरो शान्ति गोरोबथा जोङो खालामदों थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि आखायाव जेसेबांखिनि हाथियारफोर दङमोन गासैखौबो जों आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायनानै होबोदों आरो जोङो सर्ट बांसा लादों दिनैनिफ्राय आरोबाव जोङो हाथियारनि संग्राम खालामलिया सुबुंखान्थि गोहोजों एबा डेम'क्रेसिखौ सन्मान होनानै जोङो रायजो राजाजों आवगायलांगोन रायजोखौ जोङो सिबिलांगोन जों भारत सरकारनि गेजेराव प्रतिश्रुति होदों नाब्ला रन्जन दैमारिया दिनैसिम जोबथेसालियाव दङ बिथाङा 20 दिननि थाखाय थांनाय 9 तारिखनिफ्राय सुटि लानानै इनुवेल लिभ लानानै दायो उदालगुरि गावनि न'आव दङ फैबाय थानाय रबिबाराव बिथाङा आकुबार जेलाव थांफिनगोन दिनै पृथिबीयाव बेबायदि जारिमिन गैया शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिकारिया जोबथेसालियाव आकुबार खाथेनानै दोनजानाय बेबायदि जारिमिन गैया दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा 64 जन एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव अमाफोर बायदि जोबथेनानै दोनजागासिनो दङ रन्जन दैमारि बिथांखौ गुवाहाटीनि काहिलिपारा 10 बिपिएननि पुलिस केम्पआव फिसा मोनसे खथायाव जुन्थु बायदि खाथेनानै दोनो जोंनि दैदेनगिरिया बेबायदि दोनजानो समायगौने बेनिखाय बेफोर गासै सिन्ताधाराखौ लानानै लोगोसे गासै बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बारग' एनडिएफबिआ गोदानै आरो मायोबा मोनसे सानफिननायनि गेजेरजों जोङो सुबुंखान्थिखौ सन्मान होनानै डेम'क्रेसिखौ सन्मान होनानै जोङो गोदानै मोनसे पलिटिकेल पार्टी जोङो दादों आरो बे पलिटिकेल पार्टीखौ जोङो सानसेयावनो दानानै सानसेयावनो फोसावदों बे नङा गोलाव सम जोङो सिन्ताधारा खालामबोदों गोलाव सम जोङो माबायदि राजखान्थि एबा इलेक्शनखौ देरहानो हागोन बिनि स्ट्रेटेजि पलिसिफोरखौ जोङो बानायबोनायनि गेजेरजों थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव बाक्सानि बरबरि होनना बुंनाय जायगायाव जों बे गोदान पार्टी अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड एबा एपीबी अल्टारनेटिव माने
अकमियायाव बिकल्प होनना बुंगोन, बर' रावाव मोनसे गोदान राहा होननानै बुंगोन। बे पार्टीखौ जों जोनोम होदों आरो बे बारग' एनडिपिनि नाजानायाव बा बारग' एनडिपिनि बिथायाव बियो जोनोम मोनदों। मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जाफुंहोनो थाखाय मुंख्लंफोरनि गोथै सहनि हासाराव बे पार्टीया जोनोम मोनदों। जों ओरैनो गुबुनखौ रायखुमानो गावनि उदैनि थाखाय बा गाव बिल्डिं लुनो थाखाय पार्टी जोङो दायाखै। हारिखौ सिबिनो थाखाय अस्त्र गथायखांनायनि उनाव जोङो हारिखौ सिबिफिननो थाखाय बर' फिसाफोरखौ अनखांफिननो थाखाय जोङो पार्टीखौ जोङो दादों। आरो बे अनजलि दैमारि जाय व्यक्तिया इन्टारनेशनेल फिगार, बर' हारिनि थाखाय ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय सारा बिश्वआव बिथाङा होज्रिखावनानै बाथ्रा बुङो। आरो बे व्यक्तिया हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदों। गावनि न'आ बमा होजादों। गावनि दाय गैयै बिब' जाय बिब'आ साख्रि मावोमोन बा मास्टरनि मावोमोन, बेबायदि व्यक्तिया गावथारजादों। बेबायदि व्यक्ति आरो बुंनो थाङोबा पार्सनेल जिबनाव डक्टर अनजलि दैमारि मेडामा 6 माह जेल जानांदों। बे 6 माह किडनेप खालामजानानै जेल जानांनायनि बिथोराव मास मोनथाम मेगन खाथेनानै दोनजादों। जेब्ला जोङो जि गोसोमजों 10 मिनिट मेगनखौ खाथेनानै लागोन अब्लाना जोङो पृथ्वीखौ माबायदि मोनो। नाथाय बेबायदि सासे आइजोआ 3 मास सान हर मेगन खाथेनानै दोनजादों। जेब्लानिकि ओंखाम जानो होयो, नैबे दालि नैबे ओंख्रै, जेब्लानिकि लेट्रिनाव थाङो हमनानै लाङो। बेबायदि बिनि जिउनि जारिमिन एबा दुखु दाहा, बर' जाथिनि थाखाय बेबायदि दुखु दाहा सैबोनाय सासे व्यक्तिखौ जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टी एपिबि पार्टीयाव जों आफादगिरि बिबान होनो मोननानै बारग' एनडिपिआ इनायनो जोङो खुसि जादों आरो रंजादों। आरो जोंहा मिजिंथिनाय दङ बर' हारिखौ बिथाङा अनसायगोन, थोंजों लामाजों दैदेनलांगोन। आरोबाव जोङो मन' जाफिननो नागिरदों, गादब जाफिननो नागिरदों। बेनिफ्राय बर' हारिखौ रैखाथि होगोन। पलिटिकेलि बिथाङा जोंखौ बेंनानै लाखिगोन। जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बिथांखौ जों आफादगिरि बिबान होदों। आरो जाय व्यक्तिखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान होदों, बे व्यक्तिया रिटायार्ड DIG एबा मोनसे समाव रन्जन दैमारि सारनि क्लासमेटमोन शिलंआव। बेबायदि व्यक्तिखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान होदों। आरो बेबायदियै बे 2 मासनि गेजेराव जोङो बे पार्टीखौ गोरा गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव पलिटिकल स्ट्राक्चारफोरखौ जों बानायबोदों। भट होनाय, नांगोल एबा BPMनो भट होनाय माने BJPनो भट होनाय बिथांमोना क्लियार मेगनजों नुदों। बिनि थाखाय बिथांमोना एपिबिनि जानानै खामानि मावगासिनो दङ। आरो जों आखाबादि आरो जोंनि BTCआव जों बर' फिसाफ्रा सिंगल लार्जेस्ट मेजरिटी 12 लाख जोङो दङ। आरो सेकेन्ड सिंगल लार्जेस्ट मेजरिटीआनो माइनरिटी एबा मुस्लिम सम्प्रदायफोर। आरो थार्ड सिंगल लार्जेस्ट मेजरिटीआ आदिबासीफोर। दिनै बे मोननै जाति जनगोष्ठीफोरा जोंजों लोगोसे फैनायनि गेजेराव जोङो पिक्चारा क्लियार जादों जे फैबाय थानाय समाव BTCआव जोङो सरकार जानो हागोन, बे रोखा जानानै फैदों। बेनिखाय बे ओनसोला जिहेतु गोदानै BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों BTCआव हाबनानै दङ, भट होनो मोनसे खाबुखौ मोननो थांदों। आरो बे नोंथांमोननि ओनसोलखौ जोङो नागारलांनो सानाखै। बेनिखाय बे ओनसोलावबो जोङो जोंनि कमिटि दानो थाखाय नोंथांमोननि खाथियाव फैदों। नाथाय दिनै जोङो सावगारिया क्लियार नङा। नोंथांमोननि ओनसोलनि जि सावगारि, जि पिक्चार, जि स्ट्राक्चार बेयो क्लियार नङा। फैबाय थानाय समाव माबायदि खालामगोन बेनि स्ट्रेटेजि पलिसिखौ जों बानायनांगोन। दिनै जिकुनु डेभेलपमेन्टनि आसनिया नोंथांमोना पन्चायतआव गैलिया। दिनै काउन्सिलाव हाबनाय लोगो लोगोनो BTCआव हाबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना पन्चायतआव गैलिया। अब्ला पन्चायतआव गैयाब्ला नोंथांमोननि डेभेलपमेन्टआ माजों जागोन? MGNरेगानि खामानि मोनसे फैयोब्ला मबे ब्लक अफिसनिफ्राय जागोन बेबो क्लियारिटि गैया। दिनै नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय हरसिंगा समष्टि, धनस्री समष्टि आरो रौता समष्टियाव भट होनो खाबु मोनगोन। नाथाय मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिनि थाखाय
हयथ' नोंथांमोना रौता ब्लक नङाब्ला उदालगुरि ब्लकआव थांनो गोनां जागोन। दिनै बे नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ अबाय मोनगोन ना उदालगुरिनिफ्राय लायनांगोन ना बिनिफ्राय लानो मोनगोन बिनि क्लियारिटि गैया। नोंथांमोननि ओनसोलाव सिखाव सासे हमजायोब्ला उदालगुरिनि एसपि नि आन्दाराव थागोन ना बिश्वनाथ एसपि नि आन्दाराव थागोन बेबो क्लियारिटि गैया। मा खालामनो नागिरदों जों बुजियाखै। रोंनानै मावदों ना रोङालासेनो मावदों बिथां प्रमद बर'आ रायजोनि गेजेराव फिननाय होनो थाखाय आं नैबे जौसांनिफ्राय खावलायगोन। दिनै बेबायदि हाराहास्ति होनो नागिरनाया मोजां जायाखै। नाथाय जोङो खोथा होगोन। जों पावाराव फैखांनायनि उनाव जोङो सिस्टेमखौ बानायगोन जाहाथे नोंथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलावनो गासैबो सुबिदाखौ मोननो हायो। बेबायदि सुबिदाफोरखौ जों बानायगोन, सिस्टेमखौ जों बानायगोन। दिनै जोङो नुदों बे ओनसोलनिफ्राय जुदि हरसिंगानि सासे MCLA खौ नागिरनानै थांनोब्ला आं उदालगुरि हरसिंगा समस्तिनिफ्राय बेयाव फैनायाव 3.5 घन्टा लादों। अब्ला बे ओनसोलनि सासे बोराय मानसिया बोरैजाय नागिरनानै थांगोन बेनिबो गोबां खोथा थाहैबाय। दा बेफोर गासैफोरखौ सिस्टेमाव पावाराव जों फैयोब्ला जों बानायनो हागोन। आरो दिनै प्रमद बर'आ मानो हायाखै बेखौ बानायनो खोथा दङ। मानोना बे शान्ति सुक्ति होनना बुंनाय जि गोरोबथा बे गोरोबथाया NDFB जों आरो भारत सरकारजों जादों। एबसुआ माब्लाबाबो हाथियार लाफेराखै। शान्ति सुक्ति होनना बुङोब्ला पिस एकर्ड होनना बुङोब्ला जाय हानजाया आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामो आन्दोलन खालामो बै संग्राम खालामग्रा आन्दोलन खालामग्रा हानजाजों सरकारा गोरोबथा खालामनायखौनो शान्ति सुक्ति होनना बुंनाय जायो। दिनै एबसुनि आखायाव हाथियार लाना संग्राम खालामनाय जों नुफेरबोआखै। बेनिखायनो जोङो दाथि बुंनो हायो जे थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जि गोजोन गोरोबथा जालांदों बे गोरोबथाया NDFB नि गोरोबथा। आरो बे गोरोबथायाव जि दफाफोर दङ दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों नुवाखै। आरो मानो इमप्लिमेन्ट जायाखै बेयाव खोथा दङ। थांनाय 2003 सनाव जेब्लानोखि BLT नि नेतृत्वआव BTC सुक्ति जादों आरो 2005 सनाव BLT फोरा BPF पलिटिकल पार्टी बानायनानै BTC खौ सासन खालामबोनायनि थाखाय BTC सुक्तिनि दफाफ्रा आकारे इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुदों। आरो नैबे BTR गोजोन गोरोबथानि दफाखौबो जुदि आकारे जुदि सुक्ति खालामनांगौब्ला जों NDFB एबा सुक्तिकारिया पावाराव फैनांगोन। थांनाय समफोराव जोङो नुदों जे उदालगुरि भैरबकुन्दआव इउनिभार्सिटि जानो गोनां जोंनि BTR गोजोन गोरोबथानि दफायाव लिरनाय दङ। आरो बे गोजोन गोरोबथा एबा बे इउनिभार्सिटिखौ भैरबकुन्दआव जि इउनिभार्सिटि जानो गोनां बेखौ बिनायाव भारत सरकारा रिप्लाइ होदों जे तेजपुरा उदालगुरिनिफ्राय गोजान नङा। उदालगुरिनि सेंग्रा सिख्लाफ्रा तेजपुरावनो फरायनो हागोन। तेजपुराव इउनिभार्सिटि दंखायो होननानै फिननाय होजादों प्रमद बर' बिथाङा भारत सरकारजों। बिथाङा जेबो बुंफिननो हायाखै। नाथाय जों बुंफिननो हागोन। तेजपुरा गोजानानो जा खाथियानो जा जि जोङो दफायाव मोनदों जि इउनिभार्सिटिखौ जोङो मोनदों बे इउनिभार्सिटिया हाजार मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयाव जोङो मोननाय बियो जोंनो नांगौ जों दाबि खालामनो हागोन। रेलवे कच फेक्टरि जानो गोनांमोन बेखौबो बुंबाय जे नोंथांमोननि बङाइगावआवनो रेलवे कच फेक्टरि दंखायो आरोबाव जों BTRआव होनो हाया। जोङो बुंनो हागोन हाजार बर' फिसाफोरनि मुंख्लं जालांनायनि थैनि बेसेनाव हाजार आइजोफ्रा खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुगारनानै लानांनायनि बिनिमयाव रोजा गथ'फ्रा गथ' गैजायै मावरिया जानायनि बिनिमयाव जों बे दफाखौ मोनदों। जोंनो होनांगोन जों दाबि खालामनो हागोन। नाथाय प्रमद बर'आ मा फिननाय होनो हागोन? हाग्रामा महिलारि बिथाङा मा फिननाय होनो हागोन सरकारनो? जेरावनोखि बे सुक्तियाव लेवार मासेबो अरजाफायाखै, गोलोमदै थरथिंसे फसरनाङाखै, अब्ला बिथांमोननि खुगायाव मा फिननाय थानो? बेनिखाय
बे दफाफोराव बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा बे दफाफोरखौ जोङो मोगथां महर होनो थाखायबो जोंहा सिन्था जोङो खालामदों आरो बे ओनसोलखौ लानानै गोथौवै जोङो सिन्था खालामदों। बे ओनसोलनि जि जोंनि ट्राइबेल सुबुंफोर बड'फिसाफोर रायजो जादों दिनैसिमबो हा हुनि एलाउटमेन्ट गैया, दिनैसिमबो एफआरसि गैया, दिनैसिमबो मियादि पाट्टा गैया। जेराव बिटिसिनि सिङाव थानाय मियादि पाट्टा गोनां सुबुंफोरखौनो दिनै न' सेफायनानै होदों, जेसिबि लानानै बाथौ थानसालिखौ सेफायना होदों, गिर्जा सेफायना होदों। नाथाय बे ओनसोला दिनै लेन्ड पाट्टा हानि पाट्टायानो गैयाब्ला फैबाय थानाय समाव नोंथांमोननि हा हुखौ सेनानै लाफिननो नैबे मनग्लबग्रा सरकारनि थाखाय 1 मिनिटबो सम नांनाय नङा। बेनिखायनो जोङो नोजोर बोदों जेरावनोखि बड'फिसाफ्रा रायजो जादों बेयाव जेन गावनि आथिङाव बे आंनि बिथा होननानै थांनानै थानो हायो। दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बत जरानि जि काहानि जागासिनो दङ। 3600 बिघा दिनै कम्पानि आदानिनो दिनै हगारनानै होदों। कोटि कोटि थाखादों जोंनि दैदेनगिरिफ्रा फाननानै जादों। जोंनि बड'फिसाफ्रा हानि थाखायनो दावहा नांबाय, हानि थाखायनो मुंख्लं जाबाय, हानि थाखायनो जिउ गोमाबाय, हानि थाखायनो जोबथेसालियाव जेल जानांबाय। अब्ला दिनै जोंनि मोनखानाय हाखौबो फाननानै जानो हाग्रा नेताफोर जोंनि गेजेराव ओंखारदों आरो बे नेताफ्रा नोंथांमोननि ओनसोलाव फैगोन, गोदै गोदै बाथ्रा बुंनानै नोंथांमोननि भटखौ लांनो नागिरगोन। नाथाय साबधान जा आइमोन आफामोन, बिथांमोनजों थगाय जानो नाङा। दिनै जायफ्रा बिटिसिनि सिङाव दङ नोंथांमोना गोदानै दाजाब जादों, जायफ्रा बिटिसिनि सिङाव दङ बिथांमोननि अयथासारखौ मोनबोदों। बिथांमोननि दैदेननायाव बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जों गोजोननाय गैया बेखौ दिनै फोरमायदों। जायनि थाखाय दिनैनि तारिखाव बिकल्प एबा गोदान मोनसे राजखान्थि हान्जा नागिरदों आरो बे बिकल्पखौ जोङो होदों। बारग' एनडिएफबिफ्रा दिनै पार्टी दानानै रायजोनि थाखाय जों आग बरायदों आरो बेयाव फैनानै बिकल्पखौ रायजो राजाफ्रा अनुभव खालामनो हादों। बिटिसि ओनसोलाव थांनानै थानाय सुबुं माहारिफोरनि गेजेराव जुदि नोंथांमोना थांनानै सोंहैयोब्ला बिथांमोना बुंगोन जे जोङो बिथांमोनजों गोजोननाय गैया। मानो गैया? बिटिसि सुक्ति जानाया 22टा बोसोर जालांबाय आइमोन आफामोन आरो बेयाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा गथायनायनि उनाव दिनै बिटिसिआव ड्राग्सआ जायगा मोनदों, गान्जाया जायगा मोनदों, जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा 16-17 बैसोआवनो दिनै थैनो गोनां जादों। दिनै प्रमद बर' बिथाङा गिदिर गिदिर भाषण होयो, अस्त्र मुक्त जाबाय, शान्ति फैबाय होनना बुङो। नाथाय आं बुंगोन हाथियारनि गुलिजों जेसेबांखिनि बिटिसिआव बकबाद खालामनाय रायजो राजाफ्रा जिउ बाउदोंमोन, दिनैनि तारिखाव ड्राग्सजों गान्जादों बिनि बांसिन थैनो गोनां जादों। अब्ला बिखौ बासायनायनि दायित्वआबो जों लानांगोन। सोलिफु सरकारखौ जों नुवाखै आरो जोङो जोंनि आखायाव राजखान्थिनि गोहो गैयाब्लाबो जों नाजादों। गोबां ड्राग्स लाबोग्रा ड्राग्स फालांगिफोरखौ जोङो हमै हमै पुलिसनो हरदों, नाथाय अखानायैनो गलांफिनदों। मानोना जोंहा राजखान्थि पावारा गैया। गोबां गथ'फोरखौ जोङो काउन्सिलिं खालामदों, गोबाङा मानिदों, गोबाङा मानिनो हायाखै। राजखान्थि गोहोआ जोंनि आखायाव गैयैनि थाखाय जों फिनिशिं होनो हायाखै। जाय गथ'फ्रा जोंनि भबिष्यतआव गामिनि बाथौनि दौरि जानांगौ, मण्डलीनि पालक जानांगौ, महिलानि सलंता जानांगौ, सासे मास्टार जानांगौ, सासे प्रफेसर जानांगौ, बेफोरबायदि गथ'फ्रा दिनै 15-16 बोसोरावनो ड्राग्स एडिक्टेड जानानै जिउ गोमालांनो गोनां जादों बिटिसिनि बर' फिसाफ्रा। अब्ला बेखौ बासायनायनि थांखिया नैबे एपिबिआ दङ। जों जेरैखि जायाब्लाबो हारिखौ गाबथानो नांगोन। जिहेतु जों आखायाव हाथियार लानानै हारिखौ हमथादोंमोन, दिनैनि तारिखाव जों हाथियारखौ गथायबाय। राजखान्थिनि गोहोखौ लानानै जों हारिखौ गाबथानो नांगोन। बेनिखायनो जोङो पार्टीखौ दादों आरो जोङो नुदों जोंनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजों